लोकल लीडर होगा से भारत माता की जय भारत माता की जय तिनी आश्रमबारीनि आईपीएफसी तिप्रामथा तै सीपीएम याकारि बीजेपी फेडरेशन खाबाय खोबाय लामसगो आश्रमबारीनि तिप्रामथा बीजेपी ओ फेडरेशन खाबाय खोबाय लामसगो आईपीएफसी नि याकारि बीजेपी फेडरेशन खाबाय खोबाय लामसगो सीपीएम याकारि बीजेपी फेडरेशन खाबाय खोबाय लामसगो बीजेपी जिंदाबाद बीजेपी जिंदाबाद भारत माता की जय भारत माता की जय जतन जों तिनी हामबाय दै खाकसां माबायाफोरो तिनी जोंगरो आश्रम तिनी जे जों जयनिं खायमानि आंथ' सिगां सीपीएम खायमानो परे एक दुई बार मिसी लोगो हरका तिप्रामा थानि किनार थान खानायनिखा खानायनि जतन अधिकार दं गै खाना खागा परे बनि सामुं रो नुखा इलिगेशन बनि गो ईएमएमडीसी रो बनि इलिगेशन प्रत्येकटी पंचायत एमन इलिगेशन बै चलि दङ आनो कमप्लेन खायो प्रतिटी बर बुंथि मते रेगा माया बनि गो माया बनि कक सगल नेकरा आप पंचायत बिसिं कं कं न दाबिसु आंदोलन थाइनारिया कक साना सुजुग दिया किन्तु एकमात्र मोदी जी नि नेतृत्व तिप्रा सारंनो एबा जनजाति रनो कक साना सुजुग दिबन हिनै जों बं को तेपि साना हिनै जों जारा तो पारा आमचाइ बिसिंनि से तनाय रंनि कं तेबो मोदी जी यागति सावया गनै जों तेबो आगामी दिनो जिनि भारतीय जनता पार्टी न गठन खायना बगै म साबिस आसान बगै जों चाइतो बायनाय हामबाय आसुं क आईपीएफ तिनिङै तिनी सिनियरो बीजेपी ओ कताल याप्रि रखा तै बिस्कनि सालोसों ओ तिप्राहानो सुपर स्टेज ना नामबागै मुदी जे कक साइतोंमनि साखारि तोंमनि तिप्राहारो तै बसुं साखायनानि बाङै जे साखारि तोंमा जागा जों जत पाल खलागि याप्रि रगै ओ तिप्राहानो कुचुक तिसालायना बाङैनो तिनी साखालाय जत सारा तिप्रागो ता अरो जों जयनिं प्रोग्राम माबनि बागै तिनी मानखा तै अबो हायके सालबुरुं बुरुं गोबां मा जागा वनो जयनिं प्रोग्राम चलै दङ ताबो प्रोग्राम तै कैसे जों अरनि परेखेनो जों ते हाय माफिनै जिरानियाव खमलंनि गैसनि तिप्रामो थाने ताखु बखौरो सुपर स्टेज तिप्रानो स्नानानि बागै जत याप्रि लायजाक आबनि बागै जतनो हामबाय तै सबरि सिबाय मायफारो तिनी सिनि अरो फायनाय तिप्रामो थाने अरो सिनि सिक्ला यूथ रो तिनी यूथ जनरेशन रो दफानि हामारिनि बागै वानसखा मोदी जे तिप्राहानो डेभलपमेन्ट खायनानि बागै जे सामुं खायतोंमनि ओ सामुरनो तै बुकुसु दिसाना बागै जों जत फायलायजाक आबनि बागै तिनी जों अरो जत खाबाय खुबाय खायगि बरनो यासाखा आं खा वानसगु तै तैबो बुस्कानि सालो जों अबो हायख्लायगै सिनि दफावो जों बाक्सा ख्लायगि हामारि इंडियानि जत स्टेट बे बाक्सा जों कुसुकानानि बागै जों तैबो साखालायनो तै जों खोनालायनाय तिनी जयनि खायनाय ननि बिसिङो सिनि यूथ लीडर नि बिसिंबो जों किसा कखनाय तै सिनि डिस्ट्रिक्टनि लीडर मण्डलनि लीडर खानिबो जों किसा कखनाय जों ताबो जयनि खायनाय ननि बिसिङो किसा कखनाय